हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे खौरां होनो लानाय जादों। जाय खौरांखौ नोंथांमोना अदेबानि निउस एबा खौरां बिलाइफ्राव नुखाबाय जानो हागौ जे नोंथांमोनहा नुगोन जे नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा NLFB हान्जा दा बिथांमोननिफ्राय मोनसे उदां फोसावलाइ ओंखारदों। दा बे फोसावलाइ बिथांमोना मा लिरदों बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। दा बे खौरांखौ नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो। आं एक्सुवेलि बेखौ थोंजोङै बुंनाय जादों जे टाइम 8 खौरां बिजोङाव बिथांमोना होदों। बिनि स्क्रिनशटखौ लानानै बे खौरांखौ फोसावनाय जादों एबा फरायथिनानै होनो लानाय जादों। दा बिथांमोननिसिम सिगाङाव निमाहा बिग्रि, बिथांमोना जाहाथे गोरोन्थि साना। दा फैदो बिथांमोना मा लिरदों नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे बाहाय जे प्रेस रिलिज 23 एप्रिल 2021 बे जिहेतु दिनैनि अक्ट' 23 एप्रिलाव ओंखारनाय। दा बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुगोन बाहाय मा लिरदों। गिबियावनो बयनिसिमबो जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरग्रोनाय। बेनिफ्राय आसा खालामो गासैबो गाहामैनो दं। जों NLFB आफादआ दिनै गासै बर' माहारिनिसिम मोनसे मोनथिहोनाय आसा खालामो बयबो गोसोआव लागोन। जोंनि थांखिया मोनसेल' उदां बड'लेण्ड। मानोना थामथि बर' गोरोबथानि उनावबो जों उदां जानो हायाखै। दासिमबो जोंनि गोबां जांख्रिथायारि बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव दुखु सैनांनानै दं। आरो थामथि गोरोबथानि उनावबो गोबां जांख्रिथायारि जोहोलावफोरखौ जानाय लोंनाय थानायाव पुलिस मिलिटारिफ्रा नारसिनगासिनो। जायफ्रा मोखां बिजाबाव बांसावलाबायो उदां बड'लेण्डनि ओंथिखौ बुजिनानै ला। आरो बिनिफ्राय बिथांमोना लिरबावदों, जों NLFB आफादआ गासैबो ex-NLFB बिथांमोनखौ मान होनानै खावलायो। रावबो आर्मि बा पुलिस मिलिटारिफोरजों लोगो जानानै बा रां लानानै NLFB आफादनि हेंथा मावनो ओंखारदोंब्ला एसे गोथौयै साननानै नायनाया गाहाम जागोन। आरो बुंबावदों बिथांमोना, गासैबो बर' माहारिखौबो जों खावलायहरो जाहाथे जोंनि आफादनि हेंथा दामाव। मानोना सिगांनि दिनाव बर'फोरनि गेजेराव एरसन एरब्र खालामलायनायावनो माखासे थांखिफ्रा फैमाल जाबोदों। आरो दंबावो गाहायाव बिथांमोना बुंदों, गोबां बिथांमोनहानो जोंनि आर'ज बिलाइखौ मोनबाय जानो हागौ। जायफ्रा मोननानैबो मोनाखै बादि खालामदों। गोसोआव ला, बिर जोहोलावफोरनि थै होनायावसो दिनै नोंसोर बिदि थानो हादों। जोंबो थैनि बदल थैखौनो नागिरनांगोन जुदि नोंसोर हारिनि मावनो नागिरनायाव हेंथा होयोब्ला। आसा खालामो बिथांमोनहा एसे गोथौयै सानो। दा बेखौ बिथांमोनहा लिरदों। दा बे खौरांखौ मोननानै जों साफ्रोमबो बुजिनो हाबाय जानो हागौ। आरो सिगांनि सिटुवेसन आरो दानि सिटुवेसन जों नायबिजिरनानै जोङो गावबा गावबो सुद्रायनानै हानायनि गोनांथि दं। बिथांमोननि माखासे बाथ्राफ्रा नंगौ आरो जों बेखौ गोथौयै सानलायनो नांगोन। जेखि जाया बिथांमोननि खौरांखौ नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो फोसावनानै होनाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।